कि गुदुंखौ मा होनोमोनलाय গাদ্দা মানে এই নিগুনি যে গাদ্দা খানে না এনেকুৱা বেলেগ এটা গাদ্দা দি সোমাই গৈ আছে কেইদিনমানৰ পাছত আকৌ জনাম আপোনালোকক আমি প্ৰমাণটো তেওঁলোকে নিগুনি নিচিনা গাদ্দা খানি গৈ আছে আমিও কিন্তু খোদালেৰে খানি আছো কিন্তু ক'ত বাচিব UPPL हानजानि थांखि स्ट्रेटेजि पलिसि प्लान बेफोर गासैखौ मोजाङै बेखेवना गालांबाय आं बे बेलायाव बिसेस बुंनांगौ होननानै सानाखै खिन्थु आं मोनसे बाथ्राखौसो सानदों जोङो दिनै बिसायख'थियाव देरहाना फैखाबाय बे कनफार्मखासै नोंथांमोननि बे बागानपारा समस्तियाबो नियारलि 40,000 भट मोननानै लिडिं जानानै देरहासार जानो हागोन बेबो कनफार्म जाबाय खिन्थु जोंहा मोनसे खामानि मावबावनो दङ दिनैनि आईबी रिपर्ट बायदि आउट अफ 40 বিপিএফে আৰু এটা সিটত জিকি আছে এই এটা সিটটোক আমি কেনেকৈ হৰাব তাৰ কাৰণে আমি পৰিকল্পনা কৰি আছো মাত্ৰ मोनसे বিপিএফে দেখাগोन ना बेखौबो जोङो फेजेनखागोन आरो जों अलरेडि जानजि खाफ्राखाबाय बे मोनसेखौबो जों देरहाहोखाया जिखियानो जाया बे बेलायाव जों नोंथांमोननिफ्राय हेफाजाब लुबैदों माबोरै हेफाजाब थांनाय 1929 समनिफ्राय दिनैनि 2020 नि 27 थामथि बर' शान्ति एकर्डनि गेजेरजों बा समसिम जोङो जोंनि जिउ खांनायावहाय मा जादों मा जायाखै बेखौ एसे रायखाङोबा जोंहा अयनाय जागोन बेखौ सोमोन्दो लाखिनानैसो जोङो जोंनि इयुन जा परिकल्पना दिनैनि दिनाव इउपिपिएल हानजाया गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै जे मोनसे गोख्रों समाज दानो थांगासिनो दङ बिटिआर समाज बेखौ जोङो बोरै दागोन बेखौ जोङो बुंनांगौ गोनांथि दङ होननानै आं सानो जियानो जाथों दिनैनि दिनाव सोमोनांगौनि बाथ्रा गैया जोंनिया किन्तु आसरित अनजलि मेडामा जे थाखानि उन खारनानै अनसुलि बिमा माहारिनि माइनावनि गुनखौ फाननानै थाथिखि बिमा खालामनो नागिरदों बेखौ आं नुनानै आसरित मोनदों दिनैनि दिनाव आं बेखौ दाबो सोंखारिनो नागिराखै হয়তো ভাবো আজিও সময় আছে কিয়নো আমাৰ দুৱাৰটো খোলা মানুহে মিষ্টেকটো কৰে স্বয়ং ভগৱানৰ মাজে মাজে মিষ্টেক কৰে বোলে আমাৰ কিছুমান মানে কি কয় গণ্যমান্য ব্যক্তিসকলে কয় ভগৱানাबो যদি মিষ্টেক খালামफ्राङोब्ला अनजलि दैमारि आब'आबोथ' मानसिसो नालाय जोंनि दरा खुला नालाय बिथांखौ जों फैनो थाखाय खावलायदों मानो खावलायदों আমাৰ অসমৰ অসমীয়াসকল মই এতিয়া অসমীয়া শব্দটো কৈছো আমাৰ অসমৰ অসমীয়াসকল এই সময়ত দুৱাৰ নুখোলাকে আমি গৈছিলো কিন্তু মই কোৱা কথা নহয় আমাৰ গুৰুজী কৈছে जोंनि आसामनि थागिबि सुबुंफोरा जेब्ला हिउएन साङा आसामाव फैदोंमोन 7 जौथायाव चाइनिज ट्रेभेलारआ बे समाव ओरैबायदि गो आखुनि होननानै बर' बिमाफोरखौ लिरनानै गालांदों बेखौ जों बुंनाय नङा बेखौ लिरगिरिफोरा लिरनानै गालांदों जाय बर' बिमाफ्रा बै समनि आइजोफ्रा ओरैबायदि गोथार गियानि सोदोमस्रि गोनां आब्रुथि गोनां बै आब्रुथिखौ दिनै आब' अनजलि दैमारिया फानबाय माब्रै फानखो मास मोनथामनि सिगां साला हाग्रामानि मोनसे संस्थाया माबोरै बैयो कसुगावआव 6 बर' बिमाखौ दखना खुनो होसोदोंमोन बिपिएफनि इयुथ केम्पआव थाग्रा सेंग्राफ्रा जाय अनसुलि बर' बिमानि दैदेनगिरि आब' अनजलि दैमारिया सासे बर' बिमानि सासे बर' फिसानि सासे मानसिनि गेजेराव पार्थक्य लाबोयोब्लानो बिखा सौयै बर' बिमा होननानै गाबग्रामोन बै आब' अनजलिया बै दिनखालि माने सासे बर' बिमानि दखना खुनो होसोनायाव जेबो बाथ्रा बुंदिया आं बै सानखालिनो सन्देह खालामदोंमोन दारमे कुछ काला हाय होननानै
प्रमाण जाबाय दाख्लै जेब्ला बिथाङा बिपिएफनि जाय माबायावहाय राजखान्थि हान्जायाव हाबदों थाइगोन माने मा होनो देरगोन मुलाखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो होननाय बायदि हाग्रानिफ्राय फैनानै नों आब' दैमारि अनजलि दैमारिजों 1.5 घन्टा सावरायदोंमोन बिनि केम्पआव थांना बिनि न'आव थांनानै फ्लेटआव थांनानै राजखान्थिनि बाथ्रा लानानै राजखान्थियारि बाथ्रा लानानै जोंनि एक्स एनडिडिफोरनि थांना थानायनि लामा बाथ्रा लानानै खिन्थु गासैखौबो आब' अनजलिया जानगार खालामनानै मोनसे समावनो बिपिएफआव हाबबाय बेखौ माने मा रावजों बुंगोन आं माने दिनै माने सोंखारिनोबो हाया जादों सोंखारियोब्लाबो गाज्रि मोनगोन सासे बिमा बिबो सोंखारियाब्लाबो जाया सोंखारियाब्लाबो गुबुन बिमाफोरखौ जोङो माने खुन्थिनि बिमा होननानै बुंजानाय जागोन बेफोरबायदि अबस्थायाव फैदों दिनैनि दिनाव जेखियानो जाया आं बारा गोबाव बुंनो नागिराखै जों मोनसे जायगानिफ्रायसो फैदोंमोन आं पलिटिकेलि बाथ्रा बुंथ'आ सोंदोंमोन मानोना समाजारि बाथ्रानि सोमोन्दै बुङै पलिटिक्सखौ साननैसोआवनो बावगारनाय जादोंमोन दा मोनसे बाथ्राखौल' बुंगोन যার ফলত যোৱা 17 বছৰত হাগ্ৰামায়াও মাত্ৰ 5000 মানুহক সংস্থাপন দিছে আমি কৈছো 5 বছৰৰ ভিতৰত 5 লাখৰ পৰা 8 লাখ আমাৰ নিবনুৱাসকলক আমি সংস্থাপন দিম আবু অঞ্জলি তাকে কৈছে এই ফেৰেঙ্গা বুৰবা কৈছে নেকি প্ৰমোদ বৰাই কি কৈছে 5 লাখ মানুহক চাকৰি দিব পাৰে নেকি বুলি আমাক প্ৰশ্ন কৰিছে আবু অঞ্জলি দিমাৰে এজন ডক্টৰেট তেওঁ এজন প্ৰফেসৰো আছে সংস্থাপন আৰু চাকৰি পাৰ্থক্য তেওঁ নাজানিলে তাকে আচৰিত লাগিছে আমিতো চাকৰি দিম বুলি কোৱা নাই আমি কৈছো আমি সংস্থাপন দিম আমাৰ এজনী মাতৃয়ে 17 বছৰৰ আগতে মদ বনাই খাইছিল তেওঁৰ পুত্ৰক শিক্ষা দিছিল আজি 17 বছৰৰ পাছতো বড়োলেণ্ডত বড়োসকলে ৰাজত্ব কৰাৰ সময়তো তাৰ পাছতো আমাৰ মাতৃকিটো মদ বনাই খাব লগা হৈছে আমি ক'বলৈ গৈছো মাতৃ আপুনি আজিৰ পৰা মদ বনাব নালাগে কিয়নো আমি আপোনাক ৰাস্তা দিবলৈ গৈ আছো অৰ্থাৎ আমি দিছো যাৰ ফলত অলপ আগতে আমাৰ এজন সেক্ৰেটাৰী ডাঙৰীয়ে কৈ গৈছে কেনেকৈ আমি সেলফ হেল্প গ্ৰুপৰ দ্বাৰা সকলো মাতৃসকলক লক্ষীমতী মাতৃ কৰিবলৈ গৈ আছো साफ्रोमबो बिमाखौनो जोङो माइनाव बिमा दानो नागिरदों जोङो जुदि जोंनि मातृफोरखौ जोंनि बिमा माहारिखौ माइनाव बिमा दायाब्ला हाजार कि होनथों जोंनि फिसाफोरखौ जों मालाबाबो गुन गोनां खालामनो हाया जायनि जाहोनाव थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जोंनि बिमानि आखाइजों जौ मावनायखौनो जोंनि फिसाफोरनो दौयै जौ फाग्ला बानायदों जुवारि बानायदों ड्राग्स फाग्ला बानायदों आरो बिसोरो इन्जय खालामदों मानोना बिपिएफआ मोनसे खोथाखौ नोंथांमोना साननाय नाय आं खोनायोमोन आं भुटाननि मानसिफोरजों बारा सोमोन्दो गैया भुटाननि राजायालायनो मेट्रिक पासल' नंखायनो गावसिनि मा होनो बिसोरनि सिटिजेनफोरखौ मेट्रिक डिग्री बारा फरायनो होआ होननाय बाथ्राखौ खिन्थु आं दिनै बिटिसिआव बर'लेण्डआव बेखौसो नुनो मोनदों बिपिएफनि मानसिफ्रा मेक्सिमामानो ग्रेजुवेटल' चन्दनाबो ग्रेजुवेट खाम्फायाबो ग्रेजुवेट हाईएस्ट एजुकेशनल क्वालिफिकेशन ग्रेजुवेट नंखायनो ग्रेजुवेटनिफ्राय बांसिन जोंनि लेखा गोरों फिसा फिसौफोरखौ बिसोरो फरायहोनो नागिरा बिसोरो गावसोरनि केम्पआव लांनानै जौ होनानै जोंनि फिसाफोरखौ फाग्ला बानायो जोंनि देरफुनाय क्लास 9, 10, 11, 12 फरायनाय जोंनि उन्दै बिबारफोर बायदि बिनानावफोरखौ फिसाफोरखौ बिसोरो इनजयमेन्ट मोनसे इन्स्ट्रुमेन्ट बाहायनानै थांनाय 17 बोसोराव बरबाद खालामबोदों मानोना बिसोरो मालाबाबो क्वालिफिकेशननि सोमोन्दै बाथ्रा सारा बिसोरनि क्वालिटियानो जादों जौ आरो बिसोरनि केरेक्टारानो जादों जुवा नंखायनो रायजो राजा नोंथांमोन जोंहा मावनांगौ दङ जोंखौ प्रमाण नाय মই এটা কথা ক'ব বিচাৰিছো আজিৰ দিনত যদি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ আণ্ডাৰত আমি সরকার গঠন কৰিবলৈ গৈ আছো যত নেকি সরকার গঠন বা কৰো বা আমি সরকার ফর্ম কৰো আপোনালোকক এটা প্ৰতিশ্ৰুতি মই দিবলৈ গৈ আছো 3 মাহত আপোনালোকে আমাক প্ৰমাণ কৰক মাত্ৰ 3 মাহতে আপোনালোকে আমাক গম পাব যদিহে আমি 3 মাহৰ ভিতৰতে একো কাম কৰিব নোৱাৰো সৰি 3 বছৰ because within 3 years
আনাদাৰ এটা ইলেকশ্যন হ'বলৈ গৈ আছে যাক আমি বিটিআৰ ইলেকশ্যন বুলি কৈছো হয়তো 6 মাহৰ ভিতৰতো হ'ব পাৰে কোনে জানে আমাৰ ডিসেম্বৰত ইলেকশ্যন হ'ব 40টা সিট লৈ পেলাই কিন্তু বিটিআৰ যদি ইলেকশ্যন হ'বলৈ গৈ আহি থাকে তেতিয়া 6 মাহৰ পাছত আকৌ আমাৰ বিটিআৰ ইলেকশ্যনে হ'ব পাৰে যদি বিটিআৰ ইলেকশ্যন হয় 60টা সিটৰ কাৰণে হ'ব আমি কি কম সরকারও গঠন করি কিন্তু এটা কথা স্পষ্ট জাতিতকৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰ হ'ব নোৱাৰে জাতিতকৈ বিআৰ ফেৰেঙাও ডাঙৰ হ'ব নোৱাৰে যদি আমি কিবা এটা কাৰণত হাগ্ৰামাৰ নিচিনা ব্যক্তিগত স্বাৰ্থৰ কাৰণে কোনোবা চন্দন ব্ৰহ্মৰ নিচিনা ব্যক্তিগত স্বাৰ্থৰ কাৰণে আমি আপোনালোক সকলো ক্ষেত্ৰত সকলো ফালৰ পৰা যদি বঞ্চিত কৰি ৰাখো তেতিয়া আগন্তুক 5 বছৰৰ পাছত আপোনালোকে আমাক ফুটবলৰ নিচিনা মাৰি দলিয়াই দিলে হয় তার একো দ্বিতীয় মানে অল্টারনেটিভ এটা চিন্তা আপোনালোকে কৰিবই নালাগে আমিও মানে মইতো ব্যক্তিগতভাৱে এনেকুৱা এজন ব্যক্তি মই 5 বছৰৰ পাছত যদি ভিতৰত যদি কাম কৰিব নোৱাৰো মই ৰাইজৰ ওচৰতে কেতিয়াও মানে ভোট ভিক্ষা মাগিবলৈ নাহো মই ব্যক্তিগতভাৱে এই প্ৰতিশ্ৰুতিটো আপোনালোকক দিছো যে কেনে যায় যে ভাগত মই নগদ দङ नंखायनो नोंथांमोना सुबिदा होनाङा बै बिआर फेरेंगाखौ बेंटलाव हाग्रामा टाउन क'क्राझारखौ हाग्रामा सिटी बानायनाय बायदि बेंटलखौ जेन रनजित बसुमतारी बा बिआर फेरेंगा टाउन दा खालामथों जोंनि बिथां बर'आबो नोंथांमोननि नैबे कक्लाबारि हालामखौ बर' टाउन खालामनो दा खाबु मोनथों खाबु दा हो नोंथांमोना खाबु होनो नाङा